วันนี้ที่เนี่ยअखा हादों नालाय लोगोफोर आं मानि बै ओंखाम संग्रायाव थांनो बानानै बेनो साहा पानि दै जाग्रा गासिखौबो बेखौनो लाबोनो थिनबाय आरो आङो बेसेरा लाबोआ होनदोंमोन लाबोबाय अना खाना दे एबार थाव फुनसिगोन बियो मानि खामानियाव थांनांगौ नालाय गावनि रुम कम्पिउटार रुम गान बानायो बियो बावनो भिडिअबो बानायो शर्ट मुभि डाबिं होयो लोगोफोर बिथाङा सोरबाफोर डाबिं लानो गोसोबा लाफैनो हागोन फिल्म मोनसेयाव बारा नाङा डाबिंल'बा 3000 मा खालामखो उला लांनो मानो अबहाय नैबे किबर्ड लोगोफोर फंबाय लांनो नो बबावबा प्रेक्टिस खालामनो नो बेखौनो बहनदोंमोन आरो बियो लोगोफोर बिदिबा आंजों माबाबाय थादो बिथाङा नै देलायबाय खामानियाव थांसिगोन साननै जाबायमोन थाङिया दिनैसो थांसिगोन लोगो बुटां टां आदा लोगो बुटां टां हौजी केन्द्रा ट्रा आदा लोगो बुटां टां लोगोफोर आं सिरा एवनाय जादों गोथाव मोनथारो आङो नै एवना लाखायो आं बेबायदिनो जोमावा जाखब मोननिसो नायबाय नै जाखब मोननि सिगांनि गोसोथोनायानो खायफाना खेबथाफ्राबो मोजांथार नों आंजों एफा गोबाव गोसोथोलायनानै दिनै साख्रियावला हौवा मोननायखाय आंखौ जलदब गारनानै थांथारसै आरोखि नोंसो माथो माइ गायोनो आं माइ